UPPL long live! Long live! Long live! साननैसो सिगां इउपिपिएल दोलोनि गेजेराव सियार बुख्रुबलायनायाव जेबो खहा जायाखै, खालि गंनैसोल' सियार खहा जादों। आरो गंसे नखराव माब्लाबा अनलायनाया बारा जायोब्ला बेबायदि फिसा फिनला बुलायनाया जाखायो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। गंसे नखराव संख्रि बानलुनि दावरावा जाखायो, बियो साधारन बाथ्रा। बेबायदिनो थांनाय साननैसो सिगां बाक्सानि मसलपुराव दोलोनि गेजेराव गावजों गाव दाङाबाजि जानायनि सायाव बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा खेंफोरथि होदोंदि माने जेब्ला नखराव एसे नांलाय खमलाय बुलाय सोलाय जायो, अननाया बांसिन जाया होनबा? नखर गंसेयाव नांलाय खमलाय बुलाय सोलाय जायोब्ला अनलायनाया बांसिनसो जायो। बेखौ जों पजिटिभलि साननांगोन आरो बेबायदि खोलि मिलिनि गेजेरजोंबो जों दावगालांनो हायो। थिग बेफोरबायदिनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ अननाया जोंनि पार्टी मेम्बारफोरनि सायावहाय एसे बांसिन बारा जालांबाय दङ। माने जों फोथायजाथावनासिन बांसिन जादों, जायनि जाहोनाव माने बेफोरबायदि खेलिमिलिनि गेजेरजोंबो जोङो बेखौ दावगालांनो हादों। दोलोनि सत्तनि थाखायसो बिथांमोना सियार बुख्रुबनो गोनां जादों। बे जेबो गिदिर बाथ्रा नङा। जाय नखराव नांलाय खमलाय गैया बे नखराव माब्लाबा जोबस्रांनायनि लामायावबो फैयो। ओंखायनो सम सम नांलाय खमलायबो जानांगौ, अब्लासो अनलायनायाबो बाङो। UPPL long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! बाथ्राया जों गासिखौबो पजिटिभलि लानांगोन। नेगेटिभलि लाबा नेगेटिभ जायो, पजिटिभलि लाबा पजिटिभ जायो। आंनि नोजोरावथ' पजिटिभसो। माने जेब्ला नखराव एसे नांलाय खमलाय बुलाय सोलाय जायो, अननाया बांसिन जाया होनबा? थिग बेफोरबायदिनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ अननाया जोंनि पार्टी मेम्बारफोरनि सायावहाय एसे बांसिन बारा जालांबाय दङ। माने जों फोथायजाथावनासिन बांसिन जादों, जायनि जाहोनाव माने बेफोरबायदि खेलिमिलिनि गेजेरजोंबो जोङो बेखौ दावगालांनो हादों। थारमाने मोनसे खोन्थाया सैथो, जिखुनु पलिटिक्सआवनो मोनसे मा होनो गावखौ बा सोरबा मोनसे ग्रुपखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय नाजालायनाया थाखायो, बा बायासनेस होननाया थायो। बे हिउमेन केरेक्टारखा बियो। खिन्थु बेखौसो जोङो जाजानो लुबैयो जे हिउमेन केरेक्टारा बिदि फैयोब्ला बै बुस्थुनि सायावहाय डिफेन्सिभ होनाया बारा जायो। आरो दा बे बाथ्राया सैथो, जोंनि गेजेराव सोरबाया सियार बुख्रुबानोथों मानो, बा सोरबाया आनकनस्टिटिउसनेलि माबा मोनसे सोदोब बाहायफ्राङाथों मानो, बे बाथ्राया बेनोदि पार्टीनि सार्थनि थाखायनो बिथांमोना सियार बुख्रुबनो गोनां जादों। पार्टीनि सार्थनि थाखायनो हयथ' आनकनस्टिटिउसनेल बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। बे जेबो गेदेर खोन्था नङा। नखराव बिदिया जालायखायो। आरो जायनि नखराव दावराव दावसि नांलाय खमलाय गैया, बे नखरा खिन्थु माबा मोनसे जायोबा डिस्ट्रय जानायनि मोनसे लामायाव फैयो। ओंखायनो सम सम नांलाय खमलायबो जानांगौ, अनलायनाया होमबासो बाङो। खहा जागोन बायदि बुंदों नामा बेफोरबायदि दावराव दावसि? बिदि जेबो खहा जाया। सियार गंनैसो खहा जादों, बेलाय आरो ओंखामजों दै लोंनाय बाथ्रासो। बेफोर जेबो गेदेर खोन्था नङा। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।